Lembaisinaफोर आंनि Jobanivlog सानथामखौ फिन खेबसे बारबावबाय सहायबाय जे भगवाननाय महरासिनाफोर दामुगै फेब्लसफोरा जोबोद सायलंमोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो जि मागोनि पार्टि जानायनि दामख्रावगासिनो आरोना आरो पिकनिक जानो थांगासिनो दं बबेनिफ्राय फैदों बबेनिफ्राय मादों ब्रह्मपुत्र दै सेरावहाय पिकनिक स्पट दङ बेयावनो फैगासिनो दं आरोना स' थांख'नो हाया आंहा खाथिबाबो आरोना ओरैबायदि थांनो होनो थांनायानो जाया बोरैबा टाइम मिलायबा थांनोबो हागौ देसनाफोर थ' नायलांबाय थादों बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो ओमफ्राय जोंहाबो दमासिनि नामैनो होननांसिगोन अमानोबो आदार गैया ओंखायनो नै मावगासिनो दं आरोना ओमफ्राय साफा सानैबो सोंफैलायगासिनो दङ जौ गैयियावनो ओंखायनो मावनानै कास्टमाराबो फैगोन खोमा साननानै आरोना ग्रोब ग्राब दमासिजों एसे अर्नारसो फैफ्लाबाय आं मावाखै आरोना मा मोनसे मावदों बेनिफ्राय सनाफोर दमासि समायबाथाय नै जोंना बे सासे आब'मोननावसो आङो साहा लोंहैदोंमोन आरोना थ' बेवहाय जोंनावबो थांगासिनो दङ बिसोरनो बिराद फैयो कयटा जे टिम फैयो नायपात्ता आरोना मा होनो एखमबा साब्रैजों एखमबा साबाजों गामि खाथिनि माने हारसाफ्रा बिराद पालन खालामथारोना मागोखौहाय थ' बिदि मागि फैलायबाय थायो आरो 10 थाखा 20 थाखा 10 थाखा 20 थाखा खुनु रेहाय गैया आरोना नै गथ'फ्रा जोंनियाबो ओंखारो खिन्थु जोंना बर'फोरा बांसिन बैसागोआवसो ओंखारोना मागोआव इसिबां ओंखारनाय जाया ओमफ्राय सिदा ब्लगसा मोनायावसो हाजिरा आरोना ओमफ्राय मोनायाव माने आङो सिथाव एवनानै दोनखादोंहाय सनाफोर फुङाव एकदम सोलाबलाय लाङा आरोना आङो इनि फिसालायाबो फ्लिं फ्ला सिथाव जायो आरोना थावनि सिथाव सनाफोर आंथ' देनाय जायाखिसै माजों बे आब' आलासिजों देबाय आंहा बे नानिखौ लानो नाराथारना ओमफ्राय फुङावबो एकदम नानियानो थाबखौनो हगारा नालाय 7ता बारलाय लाङो ओंखायनो मोनायावनो लावरानानै दोनसां नांगौबा गाबोन जानो लागियाव गुदुं फुदुंनानै जानोसै होननानै एवनानै दोनखाबाय आरोना मागो दमासिनि सनाफोर बेसो आरोना बिजनिफ्राव बिदिखौसो जायोमोन स' बिदिखौ एवदों ओमफ्राय आङो अयथासार नानिनि अयथासारनि जुनैनो हनै गावखौ नायसायनो हनै नुदों खुरैयावबो लाबोआनो जादो दे जाबायबो मोननैसो गोरानखौ बेखौथ' मैया आं एवनानै दोनखादोंमोन मोनायावनो ओमफ्राय मा होनो थांनोनो हाला आं नैबेखौ एवनाय जायगायाव आरोना नैबे सासे सुबुंखौ लानानैहाय फिथा एवनाय जायगायावसो अरदाब गुदियाव जिरायनानैसो जानो मोजां मोनो आङो खिन्थु आं थांनो हाला आरोना अयथासार भगबान गबथबथ' बेयावसो जानोसै आरो आं गावखौ लानानैहाय बाखिफोरजों जाफानो मोनला बेनो आरोना सनाफोरनि मैया फुङाव मोनसे आइटेमखौ एवनानै जाबाय ओमफ्राय दिनै मोननै आइटेम जानोसै बाखि ओइनै मुरि लारु आरि दङ नांलायला 2000 years later हे भगवान सनाफोर सिदा ब्लाउसखौ ओमफ्राय आं रुमाव सफैनानैसो लाफैनांबाय आरोना ओरैबायदि खर' सादोंमोन ना सनाफोर आयौ गामियाव न'आवनो साखानायमोन एसे ओमफ्राय गारि गाखोयै फैयै बारा थां आं सानबाय रुमाव फैनानै साहा कापसे लोंनानै साहा फैगोन नामा बाट ना साहा मारगुलि ओरैबादि माने सोरबा बुख'नो नागिरनाय बायदि आरोना मोनाफैबाय खोमसिबाय जोंहाथ' खोमसिबाय बिदिनो ओमफ्राय थाबबो ओंखारबोदोंमोन एसे बाट गारिया खम ना मागोनि सम बिसोरबो 40 जायाबानो फैयैनो मोनाफैबाय ओमफ्राय ओरैबादि खस्थ' मस्थ' सोलिबाय मैयानि दिना बेस्रा फिसालायासो बाबा नोंसोर न' सिबलायलायदोंना हो आंनि फिसाया मैया बिराद जिम्मेदारि बेटा जाथारबाय आरोना बिमानि हालोदखौ बोरैबा नुथारबायना खुनुरुखुम गाइखेरजों ओंखामल' बानायबाय आङो ओमफ्राय फिसाजोनो थेवबो बेहाबो मैया नारा नाथारबावसो आरोना नोंसो दौगोन बावसो ओरैनोबा हारसिं जायो खर' सानाय उन्दुनायखौ नुबाय नालाय आंसो दौनांगौनो आरो फिसालायाबो जायासै नोंबो जायासैना बाबा जेबो गाइखेरजों ओंखाम जानो थिनबाय बेबो जायासै फिसाजोनो गाइखेरजों ओंखाम दौनानै खुनुरुखुम आरोना थोब आफा सनायासो आंना एकदम न' सिबबाय कारपेट बबाय जि जोम एसे थिखांस्रांबाय बेगनिफ्राय बहनबाय खनबाय दोनबाय बेबायदिबाथ' माया सिन्था गैया मा बिमायाथ' आरो उन्दुनो लागियाव स' सासे गोबाबावबाय खर'आबो सागाया जेबो खामानि जाखायाखै सनाफोर आरोना ओरैबायदि अबस्था जायो आं बिदिनो एखमबा बेयावबो बिदिनो जाबाय बिदिनो थाङो खुनुरुखुम आरो हजों बिदिनो जाबाबो खुनुरुखुम फैयो मानो होनबा उफाय गैया थानांगौ फैनांगौ बेनोसै आरोना स' दा फुङावसो आङो खर'खौ एसे स्रां मोनबाय ओमफ्राय मा जादों सनाफोर उन्दुबायना जै उन्दुदों 8:30आव मेगना खेवनाय गैया ओमफ्राय दहाय फुङाव मेगना खेवबाय ओरैबायदि आन्दायबाय आङो अबेथिं ओंखारनांगौमोन जेबो पात्ता गैया बाबानावसो सोंलायलायबाय आङो ओंखारनांगौखौ आन्दायबाय आं बाबा होननानै
आयदै इसोर भगवान जानांगौ जालांबाय आरोना दा इदि फारि जेबो मोनाखिसै थावबो एकदम नाजुक आरोना देहाया बिराद गाज्रि मोनो खामानि दंबाबो आस्थे आस्थे मावनोसै आङो दाथ' आरो उफाय गैया फिसाज्लाना स्कुल ओंखायनो खारबोथारनांबाय मागोनिथ' साननैल'सो बन्द' मोनदोंमोन थांदों ओंखार जाबा साननैल'सो बन्द' मोनदोंमोन बेयाव थांबाय हरनै थाबाय फैफिनबाय नै दा हाबाफारि सुरु आरो साहा फुदुंबाय आङो थारमाने मैया फैनायावनो गाइखेरखौ लाखादोंमोन नालाय फिसाजोनो नांखाथारगौ होननानै मिथिखाथारो आङो ओमफ्राय नै आरो एसे आइडिया मोनखाबाय जेबो खालामहैनो हाखानाय नंला होननानै स' बेखौनो लाना फैदों ओमफ्राय नैबे न'निनो एसे माबाखौ लानानै फैदों आरोना फिथा एवनाया मोननै माइआ मोननै सोनानै लांदो होननायखाय लानानै फैदों आङो फुदुंनोसै गावसोर मैया सौफैनानै बिदा बिनानाव मोननै जाबावदोंसो खोमा बिमायाथ' जेबो खालामनो हाला नालाय जाग्रा लोंग्रा जेबो गैला बेलासियावथ' खालोब खाजोब लुबैयो बिसोरो जादों आरो बेखौनो दा फुङाव जानोसै आयै नों मा खालामखो दाम गैथ'सै दे सनाफोर बिराद लेथेर फेथेर जानानै दङ मैया फिसालायासो सिबनानै हनै बेयाव जमा दोनफैदों आं दा फोसाबनोसै फारि आरोना बेखौ फुदुंनानै साहा लोंग्रोथारसै हा आया रावबो गोसोआव गैबावासो दिनै थार्सडे दे नायदो थार्सडेनिफ्रा मानो दांदों नोङो टुथपेस्टखौ माव जेसेबांनो बिमाया देहा सुख गैया इसेबांनो नै इफोरो बाथाबनाय फेथेर रायनाय आयै मैया जाबाय सुबायथ' बेलाय ओइ बेलाय जाबाय जाबायथ' मा जाबाय एल' नाङा दे थ' बेफोरखौ आं रेडि खालामनानै लागोनसै फिसालाखौ स्कुलाव हरग्रोनानैसो लासै मावबाय थानोसै आं जेखि जादोला जाबाय दुंबाय बे खर' माथा सानायखौ लानानै आं बेफोरखौ सुवाबा माथो उफायबावसोनाफोर सोरथो सुनानै फैबावनो नङा होमबा सुइटार गासिबो ड्रेस पाति प्रभु लागावनानै लागोनसै आङो एसे लामस्राङाबाबो जाया गान्दु मुसि मुसा नों जागोन नानि जागोन नायलाय आयौ जाथारगोन सना नाया दे सरि मालाय बै सिनि खाथिनि मादैनिफ्राय दंखल सेरनि वालनि मादैखौ फैदों नालाय एकदम जानो दावराव जायाबा हले था होजागोन हरलाबो हानो आं हर सपारि सुमफ्रामोन नों हाया सुमफ्रामोनलाय ए भगबान दासो बाहेरा सुस्रांनाय खामानि जिला भगबान सिरिबो सुनो मोना दलदबो सुनो मोना नैबेखौ राखेंलायदों हानाया या बेनो बे रुटिन सनाफोर नै एसे माबा मोनसे दखानाव आदार लायना होआबा आगेनि खामानिया बन्द' जानांगौ आरोना थ' उफाय गैया ओंखारबोलायबाय सिबाय आङो लों जालायलायबावनो ओंखारलायबाय आं गावखौनो थ' मा लाखो नायनो आखायाव आयु देखायला नाया दे नाया दखानाव मोनजाबोयैनि दाय जादों दखानाव जाहोनां नोंखौ लिलि लालानो केक गोजा नामा 80 घन्टा लाबाय सनाफोर आं बेखिनि रेडि जानो आरोना एकदम गालाय गुजायानो जोबनो थाङा आरो मागो दमासि बारलांबाय मा बारलांबाय आङो आलारि बाथिबो लागायनो मोनाखै रुमाव थानायानो गद गैया नालाय न'आव थांबाय माबाय थांलाय फैलाय स' दिनै साफाबो दुगैनानै लाबाय आलारि बाथिबो लागायबाय ओमफ्राय खर'आ मानथ'वाखैमोन खर'आ मैलाबो गैयामोन खिन्थु जा खर' सानायखौ एसे साफा मोनगोन नामा साननानै लोबसोमबायबाय आङो दङ मैया मोनानि बायदि नङा माने एसे खम जाबाय आरोना मुलि लायनोबो टाइमानो गैया आरो मुलिबो लाबोखानाय गैया पेन किलारबो गैया खर' सानायनिबो गैया जेबो गैया गेसनिबो गैया बर्थमान बिदिनो माने लोमजाबाबो साजाबाबो लायनानै जा हाबाबो हायाबाबो लायनानै जा आरोना थ' जेबो नंला बियो दा एकदम खमायथाराबा लायगोन आङो दा मोनायाव बारा जाबावबा आरो मुस्किल जालायगोन ओमफ्राय मा होनो सोनाफोर नोंमारगौ कमेन्टबो मोनदों आङो आगै सासे आरोना गाज्रि मोननाङा होनलायलायदों आगैया बेस्रा आब' क'क्राझाराव थानांला गामियावनो थादों न'आवनो नोंखौ थांलाय फैलाय जि बोरैबा मोनहरथारबाय आं होनना बुंदों आरोना थ' बे आंनिनो साननाय मोनलोबा आंबो बिराद बाबाय आंगायबाय थांलाय फैलाय खम खालामबाय आङो सुरुवातनिफ्रायनो जे सोरबा बायदि टाउनाव थांनानै टाउनाव गोदोनानै थानाय इदि नङा आरोना माने थांलाय फैलाय बिराद कन्टिनिउ आंबो आंगायबाय सिटायावथ' आं बहा थानो मोनो न'आवनो थाबा थानो मोनगोन फिसालाखौ हस्टेलाव दोननानै थ' बेबो गैया बेखौबो आं दोननाय जायाखै मतलब बिफायानो दोनखायाखै उन्दै समावल'सो नोङो गथ'फोरजों थाफानो मोनो एसे देरबाथाय आलदा फरायबा नों गाबबाबो फिसाफोरजों थानोनो मोननाय नङा टाइमानो नोंखौ थाहोनाय नङा अबस्था सिटुवेसनानो नोंखौ थाहोनाय नङा होननानै आरोना ओमफ्राय बियो गाव गावबागावनि साननायसो आरो गाव गावबागावनि बयनिबो हालोदा मिलायजोबा थ' खस्थ' खालामथ'बाय नोंगौ
आंबो सानो आरो सानगोन बिखुनजो बिमामोनाबो सानखागोनानो जे न'आव थाजानो लुबैखागोन बयबो दा उफाय गैयियावसो रायलाय होनलाय जों बेबायदि थाथ'नाय जादों आरोना आरो दा टाउनावबो न' गैया जे बिखुनजो बेवहाय गासिखौबो उथायनानै लाना फैदो न'बो गैया अबहाय लाफैनो ज' थानोनो माने हालोदानो गैथ'वा आरोना थ' नाजागोन थाबनो बिथाङा न' आंनो थेलेबले लुनानै होयोबा आं गामिनिफ्राय उथायनानै लाबोजोबगोन ताकि थांलाय फैलाय आंना एसे खम जायो आरोना मेङो आंबो बिराद मेङो सानदोंमोनबो आङो दमासियाव आं बे साननैयाव न'आवनो थानोसै माने रुमावनो थानोसै जेरावबो थांला थ' फौजि बिथाङाबो थांजानो लुबैनाय बायदि खोथा बुंबाय नालाय बिदिनो आरोना आरो दाखालिनि उइन्टार भेकेसन बन्द समावहाय न'आव दंमोन ना होमबा फैनायाव बुंहरखादों दमासियाव फैफिनदो दमासियाव फिथा आरि एवनानै जानांगौ होनहरखादों मायाबो थ' बिदिनो आङो गुबुननि खोथा सानबाय बायनानैनो गावनि पार्सनेल मेंनाय बानायखौ दोनथ'नानैनो आंना बिदि हालोद जायो आरोना देहायाथ' मेंग्लिखायोआनो सानसे उन्दैजों लाथ'नाय गैया लुथ'नाय गैया जायफोरा उन्दै गोनां बेथ' मोनथिखासिगोनानो ओमफ्राय आरो बिनि सायाव आरो आलदा खोथा गोसोखांबावनानैनो रुमाव रेस्ट लानाय गैया सनाफोर नोंथांमोनजोंनो शेयार खालामखायो आं जै बन्द साननैयानो जा मायानो जा न'थिं थांखायो आरोना थ' बे अबस्था आङो जेबो नांला दा बेफोर सोलिबाय थासिगोन बेखिनिखौनो शेयार खालामबाय आङो जे आं दा रुमाव फैफिनथ'बाय दा आंनि नुहुरनायाव बन्द'आनो गैथ'ला होनजासै ओंखायनो आंबो दाख्लै मागोआव दे थांस्राखानोसै होननानै थांदों दा एकदम एनुवेल एग्जामसिमावबोथ' गैगोन ना गैला आं मोनथिया दङबाथ' मोनब्रबबाथ' आं थाखाया रुमावहाय ओमफ्राय आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै आरोना सुनाफोर सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच